हारसिं मानसि गोथाव गोथाव संनानै जानांगौ। हारसिं मानसि बेनिख्रुइ आरो मा गोथाव जाबावनो? जादोंना जायाखै आंनि ना फ्राय खालामनाया? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन। गोथाव गोथाव जानांगौलै हारसिं गोथाव गोथाव जानांगौ ना फ्राय, ना फिसा फिसा फ्राय। सोर सोर मोजां मोनो बेफोरबायदि ना फिसा फिसा फ्राय जानानै? सोर सोर मोजां मोनो बेफोरबायदि ना फिसा फिसा फ्राय जानानै? जाबाय। हारसिं मानसि गोथाव गोथाव संनानै जानांगौ। हारसिं मानसि बेनिख्रुइ आरो मा गोथाव जाबावनो? जादोंना जायाखै आंनि ना फ्राय खालामनाया? कमेन्ट